गसाइगावनि श्रीरामपुराव पुलिसनि सिग्रोमनाय गंसे ट्राकआव खमैबो 3 कौटि रांनि आयेन बेरेखा म्यानमारनि गय गोरान बोखाङो पुलिसा। 31 नं राजा लामा सेराव स्रोदै दोननाय गंसे ट्राकखौ हमो पुलिसा। हमनाय ट्राकआव गासै 69 बस्ता म्यानमारनि गय दंमोन। गयखौ इम्फालनिफ्राय लाबोनाय जादोंमोन। ट्राक सालायग्रा आरो लोगो सालायग्राखौ खानाय जाबाय। ट्राक नं JK22B 6038। गसाइगावनि श्रीरामपुराव पुलिसनि सिग्रोमनाय गंसे ट्राकआव खमैबो 3 कौटि रांनि आयेन बेरेखा म्यानमारनि गय गोरान बोखाङो पुलिसा। 31 नं राजा लामा सेराव स्रोदै दोननाय गंसे ट्राकखौ हमो पुलिसा। हमनाय ट्राकआव गासै 69 बस्ता म्यानमारनि गय दंमोन। गयखौ इम्फालनिफ्राय लाबोनाय जादोंमोन। ट्राक सालायग्रा आरो लोगो सालायग्राखौ खानाय जाबाय। ट्राक नं JK22B 6038।